एपीबी अर्थात अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड बे पार्टीनि जानानै दिनै जों चिरां जिल्ला एपीबीनि मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो होननानै जों दिनै मोनसे एग्जिकिउटिभ सावरायनाय जादों। दा बे एग्जिकिउटिभ सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे फैगौ 20 तारिखआवहाय जोंहा काजलगांव पलिटिकेल हिसाबै डिस्ट्रिक्ट जायो। बे मोनब्रै बियाबखौ लानानै दिनै जोङो बेवहाय डिस्ट्रिक्ट दानो थाखाय जों सिरियासलि जों सावरायबाय। दा बेवहाय जोंहा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो गोबां टीम नांगौ हिसाबै जों दिनै बेखौ सावरायनानै जों गासिबो फाइनाल जाबाय। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो गासिबो जाथि जन'गोष्ठीखौ एपीबीनि जानानै आं खावलायनो लुबैदों जोंनि मोननै रिजनेल पार्टी थासेयाव दिनै थार्ड पलिटिकेल हान्जा मानो जोनोम जाखो बेनि गुबै उद्देश्यआनो जाबाय जोंहा जोंनि नैबे 6 शेड्युल एरियायाव बा ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक आन्डारावहाय जोंहा माखासे गोबांथार खामानि मावनांगौ दङ। दिनैहाय दानि जिहेतु 5 बोसोर बिटिआर सरकार सालायनाय बिथांमोननि माखासे खामानि मावनाया दिनै नांगौ बादि जायाखै। जोङो रायजो राजाफ्रा रावबो गोजोनाखै आरो सिगांनि जिखिनि 17 बोसोर सासन खालामनाय बिथांमोना दिनै एसेब्लाबो बर' हारिनि थाखाय मोजां मोनसे फाउन्डेसन खालामना गालांबाय। नाथाय दानि जिहेतु बर्तमान 5 बोसोराव सरकार सालायनाय प्रमद बर'नि दैदेननाय बिथांमोननि सरकार सालायनायावहाय एनडिपि हिसाबै गोबां एनडिपिनि समस्या थालांबाय। बे बुस्थुखौ दिनै जों मावफुंजानाय मोनाखै आरो फारसेथिंहाय दिनै जोंहा नैबे 6 शेड्युलनि जिहेतु ओडिगा ट्राइबेल डेभेलपमेन्ट ब्लक बेफोरखौ रैखाथि होनांगौनि थाखाय 6 शेड्युलखौ बासायनांगौनि थाखाय आरो माखासे लिरनाय आरो फरायनाय 6.3 क्लजखौ लानानै माखासे जोंनि बिटिसिनि हालामाव जेसेबां जाथि जन'गोष्ठीनि डेभेलप खालामनांगौ बेखौ नोजोर बोनानै दिनै थार्ड पलिटिकेल हान्जा एपीबीआ दिनैहाय सिरियासलि बा दिनै रायजो राजाजों मोनसे सनमान होजानाय आफाद पलिटिकेल गोदान अनजलि दैमारि बायद'नि दैदेननाय बे आफादा पलिटिकेल गोदान आफादा जोंहा फैगौ 20 तारिख बे जुननिनो 20 तारिखआव जोंहा मा होनो डिस्ट्रिक्ट कमिटि दानो थाखाय जों रेडि जाबाय। बेनिखायनो सोरबा जुदि एपीबीखौ जुदि सापर्ट खालामनो गोसो दङब्ला दिनै नैबे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों खावलायदों जे नोंथांमोना 20 तारिखआवहाय जोंनि एपीबी डिस्ट्रिक्ट जिल्ला दानो थाखाय नोंथांमोना फैनानै बाहागो लाफैनो हागोन आरो जिल्लानि साफा साफा दायित्व लानानै समाजखौ दैदेननो थाखाय हारिखौ दैदेनलांनो थाखाय मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठीखौ दैदेनलांनो थाखाय जों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। आसा थिदों मिजिंथिदों जाय बिथांमोना बे निउसखौ नायगोन बा बे निउसखौ मोनगोन बिथांमोना जथेस्थ' जों बाहागो लागोन हेफाजाब होगोन बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो एबारनि बे थार्ड पलिटिकेल हान्जाया फैगासिनो थानाय बे बिटिसि इलेक्सनावहाय सिरियासलि जों बाहागो लानानै जोङो माखासे देरहानाय खामानिखौ जों आवगायगोन देरहालांनायनि खामानिखौ जों देरहानाय खामानिखौ मावगोन। बेनिखायनो मिजिंथिदों गासिबो जाथि जन'गोष्ठीया जोंनि एपीबीखौ मदद होगोन आरो एपीबीआ देरहायोब्ला गासिबो जाथि जन'गोष्ठीनि समस्याखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेसिकेलि जोंहा बेवहाय 6 शेड्युलाव थानाय ट्राइबेलफोरनि जिहेतु समस्या हा हु दिनै बेफोरखौ लानानै जों गोबां खामानि मावलांगोन आरो गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीनि जिहेतु मोन्थाय बिथांमोना जेसेबांनाखि मावनो मोन्थाय दङ बेसेबांनाखि अधिकार दङ बेखौ गासिबो एपीबीआव थानानै गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी हारिनि मानसिफ्राबो बेयाव थानानै दैदेनलांफानो हागोन जातिखौ नायफ्लांनो हागोन। बेखिनिखौनो दिनैनो नैबे जिल्ला दाफुंनाय एग्जिकिउटिभ सावरायनाय बे नोंथांमोननि मेलनि गेजेरजों बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। थेंक इउ।